थांसिगोनसो नामा ना आइदिलै आं डाक्टर नांगौ र' लांगासिनो दं फिसा धैर्य से थालालै लांगौ आस्ते आस्ते आइदिलै आंखौ बासायदो लांसै आंनि आरो न'निसो आसा बिराद राखिनोब्रा नोङो आसा लाथिख' बिमा डाक्टारखौ बबेहाय लांबा मोजां जागोन आहामेदाबो मोजां मोनखाय बोराय आहामेदाथ' MBBS डाक्टार नङा दा आं खोनानाय मथे बै बङाइगाव गान्दाबिलनि प्रहेन सार MBBS फरायनानै गोबां बेमारिफोरखौ फाहामगासिनो दङ दा बेनिखायनो जों बेयावनो लांदिनि जागोन दे बेनो मोजां जाथारगोन थ' होमबा जों बेवहायनो लांसै आइदिलै उदै सानाय हामला आइदों आइदिलै र' होमबा बेमारिखौ बहायनो दोनथ' दे आं डक्टरखौ लिंहैनि दे डक्टर बाबु डक्टर साहब मोजां थाल लाब्रा उदै सानाय हामलालै आइदै बे थांगोरब्लाबो सागारलै नायग्रोनांसिगोन बिदिबा बिदिबा मा बेमार जादों एथ' सानाय थानाला सार आसा नायग्रोदिनि मा जाना जायोलै गथ'फोरनिसो जायगायाव मोनथिजोबखागौ ना बिदि जानायखौ नायग्रोनांसिगोन प्रेसार नायग्राखौबो मैया फिसौआ लानानै गेलेनानै गाज्रि खालामबाय प्रेसार दं ना मा दं दे माबायदि मोजाङैनो नायदो सार गथ'आ मैयानिफ्रायनो गिलु फालु आइखां उदै सानायजों थैनानै दङ हाबाब मा मोनदों सार अपारेसन बुरि आइसमेन खारा लाबोदों लाबोआखै एक्सिट जायाखैलै आइसमेन खारा दाखालि नायदोंमोन जारला जाबायना थाखा फैसाफोरा गैयाना दं जाखो दाहार दुहुर खालामनानैबाबो बेमारिखौ जिंगासारनांगोन सार आयुष्मान लाबोदोंबा थाखा फैसा नांलामोन बेजोंनो हामगौमोन एक्सिट जायाखै सार दाखालि नायदोंमोन सेस्था खालामदो सार अपारेसनखौनो खालायदो आं मोनसे मुलि लिरग्रोनि बे मुलिखौनोसो लाना फैग्रोनांगोन एसे खमजुरिजों जागोन ना जायाब्रा सार मोसौसो फाननांसिगोनलै औ आयुष्मान खाराबो एक्सिट जायाखै सार र' होमबा आंनि बायदि नायनोसै मुलिखौ दालायथ'सै दे गैयाब्ला माजों बायनोसैलाय अपारेसन खालामनो होसिगोन दा खालामनांसिगोन सार बेखौ खालामनांगोन सार एसे थाब खालामदो गार्जेना नै बहाय सिगनेसाराव फैनो जागोन औ नै खलमा थैनाय थांनाय इसोरनाखौ थाबाय दे औ आंबो खालामनो नाजागोन दा जन्दिस दंना मा दं नायाब्ला मेगना जन्दिस मोजां सालाया थाइफोरबो दं हामगोन हामगोन मा जायोलै बिसोरो दे सार मोजाङैनो अपारेसनखौ खालायदो एसे हमग्रोनि र' इसोर बासायदो मोजाङै हादोलै डाक्टार साहाब जागोन गदा आस्ते मा बेमार दं जाखो सार आयौ ड्राग्स जानाय दंमोन ड्राग्स जानाय दं आयौ मिथिखागौ आं बेखौ जाखायो ड्राग्सखौ जाखायो बियो आयौ गिलु फालु बेमारानो बेनाव दङ मा नागिरखो सार आंनि अस्थुआ जौ लोंनायबो दं
dong. อยู่ลงไหนก็ต้อง Ini ada hidup mulai bertanya. tak bermamun bawa. Kita berhawa ni. ยึดจับหัว Cuma pusu je ni. ไอ้ยี่มาดิ Ini apa thằng ai liam rồi, thằng ai bia. Rong number bodong bawa. Khabai le. Cứ là thấy ông mưa nèo chấm thăm bữa đấy này. มาบ้านคุณจะบอกนะภาษา Kau dah. Con hồn giả phía này bắt thằng phải thân hồn phía ra hôm lấy sạch bị vứt đi bắt chậu. เดี๋ยวจะหอบเดี๋ยวจะ Hambai mai godong. ทำเสีย Ham siap. เดี๋ยว Ham siap. ยี่มาดิคุณมาจากเสียจ้า Kamu dah siap. Kamu dah siap. Oh, tidak kasih. Lalu dah pasal lu sebelum lalu dah kasih. Kurang lah sana. Lalu dah. सारा नांगौ खिनि मुलिखौ थाबैनो हामनाय बायदि मुलिखौ लिरना हरदो सार Muliaथ' बेनि मुलिया बाजाराव मोननाय नङा बेनि मुलिखौ नोंसोरो खृष्टान ना हिन्दु हिन्दु जादों इसोरनि बुनाय मोनदों दे गथ'आ Charlie, Charlie ini kita apa dah? खाफाला मोजां Lembab dah lagi. मोजां जाबाय र' एसे नायस्रोबावनि थाइयाबो मैयासो बायब्रबनायखाय दिगदा बासायबाय गथ' आच्छा नों दिनैनिफ्राय सोलायसिगोन दा औ आं सोलायसिगोन दा सार मुलिखौनो लिरना हरदो नोंनि मुलिया फार्मासियाव मोननाय नङा नोंनि मुलिया बे गिर्जा हाबग्रा गिर्जायावसो इसोर खुलुमग्रा गिर्जायावसो मोनगोन दे बाबु दे मोजां मोनना हरनाय नङा नामा मोननाय सार नङा मोननाय नङा बे रबिबाराव गिर्जा हाबो बे गिर्जा हाबनाय सर'खौ खालामबानो बे गासिबो नोंनि बेमारा जेरै दा हामबाय आरो मा जाबावनाय नंला आरो नोंनियाव दा आङो मथा मथि नोंहा 10 रकम मानिनांगौ दङ आं बेखौ लिरनानै हरबाय बेखौ नोङो मोजाङै मानिनानै सोलिहैदो दे आङो फैसा लाला गरिब मानसि हामबायसै सार औ जुदि गोसो सोलायबायब्ला मानोथो फैसा लाबावनो Kosong menbaik sari silah. नाङा इसोरा दुखु मोनगोन आं जबान होखाबाय लाया होननानै दे दा अब्ला आं नायजागोन दा बेबादि आरो मालाबाबो दा खालामफिनसै दे आं बायदि माबा गाज्रि जायो दे थौदो सार थौदो